उदालगुरि डिस्ट्रिक्ट BPF आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट BJP नि बानजायनायाव थांनाय 2026 मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि लोगोसे सेबा आरो CBSE आव जायफोरा माने डिस्ट्रिक्टनि मादाव टप 10 जायगा मोननो हाबाय टटेल 116 स्टुडेन्टसफोर बिथांमोनखौ साफायाव 20,000 केस एवार्ड होनानै लोगोसे साइटेशन लेटार होनानै बरायनाय जादों आरो बाहाय जोङो स्टुडेन्टफोरखौ इन्सपाइरेसन खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ हाग्रामा सारनि थिननायाव जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव लादों आरो फैयै फैयै दिनै उदालगुरियाव जोबथा बे हाबाफारियाव गोबां स्टुडेन्टफोर गार्जेनफोर बाहागो लाफैदों माखासे स्कुलनि प्रिन्सिपाल हेडमास्टारफोर बिथांमोनाबो बाहागो लादों आङो स्टुडेन्टफोरखौ बुंदों जे टप 10 मोननाया बेनो लास्ट एन्ड फाइनाल नङा further they have to study more they have to go a long way this is not the final so that is just a gateway to go for higher education so आङो बे इन्सपाइरेसनखौ आङो स्टुडेन्टफोरनो बुंदों because they have to build their career and whether he can become a successful person or not it depends on how he works बियो माबोरै खस्थ' खालामो बेसेबां खस्थ' खालामो बेयो केरियार दानो हानाय आरो हायै बेयो स्टुडेन्टनि आखायावनो दङ दा बेनिखायनो स्टुडेन्टफोरखौ आं बुंदों आरो फार्दार नोंथांमोना हार्ड वर्क खालाम खस्थ' खालाम गोबां फराय 10-12 घन्टा फराय मोजाङै फराय गोसो होनानै फराय अब्लानो माने जिबनाव साक्सेस जानो हायो आरो साफ्रोमबो स्टुडेन्टफोरखौ आं बुंदों जे नोंथांमोना what you want to become whether you want to become a doctor, engineer, maybe a good businessman or maybe whatever you think नोङो टेबोलाव लिरनानै ला आरो बेखौ सानफ्रोमबो गोसोखांनानै खस्थ' खालामहोगासिनो दं आङो गरिब स्टुडेन्टआबो मोजां मार्क लानो हायो थाखा फैसाया गैया होननानै आंहा ब्रेन गैया बिदि नङा जायनो खस्थ' खालामो बेनो साक्सेस जायो जोङो गोबां स्टुडेन्ट नुदों माने न'खराव अबस्था गाज्रि थाखा फैसा गैया खिन्थु बिसोरो गोबां खस्थ' खालामनानै हार्ड वर्क खालामनानै लाइफआव मोजां मोजां अफिसार जानायबो एग्जाम्पल गोबां दङ 3rd डिभिजन पास जानाय स्टुडेन्टआबो IAS अफिसार जानो हायो IPS जानो हायो खिन्थु खोथाया जाबाय माने खस्थ' खालामनांगोन गोबां लेखा फरायनांगोन जे IAS माने UPSC एग्जाम लिरनो थाखाय पार्सेन्टेजनि गोनांथि गैया खिन्थु UPSC एग्जामा अल इन्डिया लेभेलाव जायो जोबोद मोनसे टाफेस्ट मोनसे एग्जाम जोबोद गोब्राब एग्जाम बेखौ बे एग्जामाव APR जानो थाखाय पार्सेन्ट नाङा खिन्थु बे एग्जामानो बिराद गोराखा दा बेनिखायनो आङो बुंदों मा स्टुडेन्टफ्रा खस्थ' खालामबा नोंसोरो गावसोरनि जि माने सिमां बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो हागोन दिनै खस्थ' खालामबा भबिष्यत जिबना मोजां जागोन उनाव माने इन फिउचार बिथांमोना मोजाङै माने संसार जानो हागोन आलो गोजोन माने सोलिलांनो हागोन गाव गावनि न'खर आरो बिमा बिफाखौ बिथांमोना मोजाङै फिसिनो हागोन आरो इन फिउचार दायो खिन्थु खस्थ' खालामनायनि सम दा बेनिखायनो स्टुडेन्टफोरखौ बेबायदि खोथा बुंनानै जोङो एनकारेज खालामदों आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जाहाथे इन फिउचाराव एभेलेबेल डक्टर ओंखारो एभेलेबेल IAS अफिसार IPS इन्जिनियार कम्पिटिटिभ एग्जाम पास खालामनानै जाहाथे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्रायबो हिउमेन रिसोर्स बिथांमोननिया जानो हायो बे खोथाखौ जोङो माने फोरमायदों खारन देशनि भबिष्यतआ स्टुडेन्टफोरनि आखायावनो दङ जोंनि देशनि भबिष्यत बा जोंनि BTSनि भबिष्यतआ दानि यां जेनेरेसन स्टुडेन्टफोरनि आखायावनो दङ दा बिथांमोना इन फिउचार साफा साफा वेल इडुकेटेड जायोब्लासो जोंनि देशा माने मोजां जागोन मोजां सोलिगोन आरो आङो बेखिनि खोथाखौ बुंनानै स्टुडेन्टफोरखौ एनकारेज खालामदों गार्जेनफोरखौ धन्यबाद होदों गार्जेनफ्रा खस्थ' खालामदों खायसे स्टुडेन्टफ्रा दिनै बेबायदि मोजां रिजाल्ट खालामनो हादों दा बेनिखायनो स्टुडेन्टफोरखौ सिम्पोल आरो हाम्बल जानो थाखाय खावलायदों आङो डिसिप्लिनखौ मानिनानै सोलि गेदेर मानसिफोरखौ रेसपेक्ट खालाम आरो स्टुडेन्टफ्रा नैबे लामाजों थांबाय थायोब्ला दिनै नङा गाबोन बिसोरनि फिउचारा मोजां जागोन आरोखि दिनै 116 साफायाव 20,000 केस एवार्ड होदों जोङो सेबा आरो CBSE मोननैबो बर्डनि स्टुडेन्टफोरखौ जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि स्टुडेन्टफोरखौ जों बरायदों आरोखि औ 3 लाखा जाबाय जायफोर MIL साबजेक्टआव हाइस्ट मार्क मोनगोन
बिटिसि ओनसोलनिफ्राय आरो बियो गभर्नमेन्ट रिकगनाइज इनस्टिटिउसननिफ्राय जानांगोन आरोखि सरकारि भाबैसो फरायनाय जागोन नालाय दा सरकारि स्कुलफोरखौसो माने ML साबजेक्टआव 3 लाख थाखा होनाय जागोन सरकारि स्कुलनिफ्राय मोननायफोरखौ आरो हाइस्ट मोननायफोरनो 5 लाख थाखा बेखौ जोंनि बिटिसि सरकारनि एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंआव दाखालिनो पास खालामखाबाय आरो 5 लाख आरो 3 लाख होनाय डेटआ थाबैनो डिक्लेयार जासिगोन आरो खयजन स्टुडेन्टआ मोनगोन बिनि डाटाखौबो जों कालेक्सन खालामना लाखाबाय आरो अलरेडि दङ उदालगुरिनिफ्राय आं दिनै सोर सोर दङ बेखौ बुंनाय नङा बे आनअफिसियेल जागोन अफिसियेलि बिथांमोननि नामा माने पाब्लिश जागोन आरो साननैसोनि गेजेरावनो अके